जय लगाओ लगाओ नामा नैबे एक्सारसाइजआ एसे आलादा रोखोमनि एक्सारसाइज आरोखि ना सोर आं बेखौबो बुंनो थाङा मा नाम नैबेना आं बेखौबो बुंनो थाङा नोंथांमोना सिनायदोंबा कमेन्टआव खोन्थाहर सोर दे बियो दे सोर दे लागावलायनाय एक्सारसाइज खालामनाया नैबे खिन्थु एसे आलाग टाइपनि दै एक्सारसाइजआ नोगोद हेभिकार नैबे एक्सारसाइजआ बाम्पारखा ओमफ्राय सोर दे ओमफ्राय दे खोन्थाहर दे कमेन्टआव खोन्थाहर दे कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर सोर दे नैबे एक्सारसाइज खालामनाया ओमफ्राय आंथ' नोंसोर सिनायनोबो जानो हागौ आरोना आंथ' सिनायाखै दासिमबो ओंखायनो नामखौ खोन्थाहर सोर दे बियो नोंसिनि आन्दाजाव दै ओमफ्राय गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय दिनैनि ब्लगआ नोगोद फानि दै गाइस नोगोद इन्टारेस्टेड जानो थांगासिनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ स्किप खालामालासिनो जाहाथे नायलांबाय थागोन आं बेखौ आसा खालामबाय दिनैना आरो अनसुलि फाग्लिनिबो दं दै नै जोंना अनसुलि फाग्लिया मा बानायदों दं बै माबाया इल'आ जोंना आदाया डिलिभार जाबायनो आरोना नोगोद गलागा दिनैना फानि आरोना नोगोद फानि ओमफ्राय इल'आलायनो सोरजोंबा माबानानै उदैया डिलिभार जानो थाबायनो आरोना बेखौनो अनसुलि फाग्लि बै दाख्लै बावैसो जुन्थु भाइरेल जादोंमोन नैबे दानि बावैसो हगारनायावसो मिथिदों आङो बाबा इल'आबो नै बिदिसो जाबाय होननानै गला हगारसैलै आसोलाबो नोगोद इन्टारेस्ट फानिखा बाला मानसिया नोगोद इन्टारेस्टखा आंथ' सिगां एसे बोरैबा सानो आरोना नङाबा मानसिया नै बिदि नङा बिदि टाइपनि नङा नोगोद जकिं मानसि आरोना अनसुलियाबो इल'आ बिदिसो डिलिभार जाबाय होमबा ना नोगोद मिनिफ्लांबायलां दहाय फुङाव नुनानै बाला उदै बिगुर सालायनाय गलाथार खिन्थु अनसुलियाबो ना सोर अनसुलि आं बायदि सेक्सि रावबो गैया नै सेक्सि बै अनसुलिया दै जोंना आसोला नोगोदथार बेबो दासो बुजिदों आरोना धेमालि खालामनायफोरखौ इउटुबनि जगफोरखौ सिगां खिन्थु एसे सिरियास हिसाबै लायोमोन खोमा नोगोद रागाबो जोङोमोन बे नैबे समाव आरोना गाबगुलायथारमोनब्रा नोंसोरो आंखौ मा होनो सानो आंबो बर'सो बेलेगखौ आलाबा मा लायलायनाया दा खिन्थु लाइना फैबाय दै मानसिया एदाव जाबाय थाबा एसे नर्मेल सिस्टेम जालाङो नालाय दा खिन्थु लाइनाव फैबाय इउटुबाव बिदि जंखायलायखायो होननानै दासो मोनथिबाय आरोखि ना नायदो अनसुलिया मा बुंलांदों इल'नि सायाव जोंना डिलिभारि बयनि सायाव गलालै खिन्थु आदा इल' नोंबो गला खिन्थु नै नायदो नोंखौ दोफिनगासिनो अनसुलिया नायलांदो होमबा अनसुलिनि खुगासिम बुंनाय रावफोरखौ ना दालाय माथो आदा इल'ग्रा नोगोद गलाखा मिनिनायावलाय खै हामलायनाय सुर होखायोब्ला फाग्लिया नोगोद इन्टारेस्ट मिनिखायोब्ला उदै बिगुर सालायदों दहाय फुङाव नायनानै आं दिनैसो मिथिबाय आरोना आदसा नोंबो हिनजावसो आरोना बेखौनो दख'नाबो गाना माबो गाना दोनखुमाबायनो हादोंमोन आरोना नोङो आदा इल'ग्रा हिनजावसोमार आरो नोङो आयु बे सोर बियो बे फट'खौ सोर जेनेबा नोंबो हिनजावसो आरो आदसा माला प्रेगनेन्ट जाखो नोंलाय आयु माला प्रेगनेन्ट जाना दोनखुमायो होमबा ना गुवाहाटियावसो फानहैलायबाय नामा आदा इल'ग्राया गुवाहाटियाव फाननानै प्रेगनेन्ट आदसा इल'ग्राया गुवाहाटियाव फाननानै उदै दुलदां जाबाय नामा इल' नोगोद जावबाय खिन्थु नों दिनैबा हले ना अनसुलिया इल'खौ दिनै थैहाबलायनाय नोगोद जावखाबाय खिन्थु नोगोद जावबाय जों मा दा नायदोलै अनसुलिया नोंखौ दिनै नोगोद जावबाय अनसुलिखौसो जावोमोना नोङो दिनै नाय नोङो अनसुलिया नोंखौ माबायदि गोथां गोब्राब खावथारदों हिन्जर गुदुं जावनायनि उदै दुलदां जाबाय नामा डिलिभार जाबाय दा गुवाहाटियाव फाननानै दा हौवायाखि सोरबा फानलाबायो फाग्लिनो गलालै नोंबो माबा
बे जिबौ थानाया माबा फिथिजिबौ फुसलायग्राय फिथिजिबौ फुसलायग्रायखौ सोरबा फानलाबायो जाम्बि एल'खौ नुबा संखिनानै थैयाथ' नोङो जाम्बि फिथिजिबौ दं एल' जालालै ससे क्लिपसखौ नायलांबाय थादोंब्रा एल'ग्राया गुवाहाटियाव फाननानै प्रेगनेन्ट जाबाय दालाय माथो मोनदों हो एल'ग्रा आंखौ जानला मोनला बखिनाया दाना गावहानो प्रेगनेन्टसो जाबाय आयै मासि फाग्ला नोंलाय आयु दिनैसो मिन्थिबाय आं हायखौसोम नोंबो प्रेगनेन्टसो आरो नोंबो हिनजावसो आरो स' दिनैनि भिडिअखौ नोगोद इन्टारेस्ट बानायदों दे आं गाइस स' गाज्रि मोनना लाब गैया बेयावहाय आङो डाइरेक्ट बुंखायो मोजां मोननायनि थाखाय लाभ इउ गाज्रि मोननायनि थाखाय मारगुलि धेकियाजुलि ना मा होनो स' सोरबा मोजां मोननो हागौ सोरबा गाज्रि मोननो हागौ आरो ना स' दिनै बहुद इन्टारेस्टआव बानायदों आरो ना आङो नायनानै गोजोनबाय जानो हागौ लाभ इउ अल गाइस स' दिनैनि भिडिअखौ नैसिमावनो दोनथ'नाय जासिगोन जय हिन्द जय भारत बन्दे मातरम जय बर' हारिनि नायनानै गोजोनबाय जानो हागौ स' फिसाबाबो कमेन्ट्स खालामना हो गाहायाव कमेन्ट बक्सआव फिसाबाबो कमेन्ट खालामना होबानो जाबाय बाय बाय